न'फोरखौ भिउआ लोगोफोर नै अरुणाचल वाव लोगोफोर नै जिरायग्राफोरा आरोना नुबायना लोगोफोर लोगोफोर लकेसनखौनो गोसोआव गैया आरोना जायगाया फैदों लोगोफोर जों दायो फाइनालि आइबि रिजर्टआव मोनफैबाय जोङो भालुकपुङाव आरोना लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि सनजित गौर यूट्यूब चैनलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर रायजो राजा नोंथांमोन नै जोङो दायो फाइनालि जोङो हाबलांगासिनो गेटनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनैनि भिडिअआ ओरैबायदि धामाका सुपार हिट जागोन लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ ए टु जेड स्किप खालामालासिनो जोबजासिम नायलांबानो जाबाय लोगोफोर नै जोङो दायो हाबफैबाय आरोना नै जोंना संसारा भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय जों फंबाय सासे फैफादों आरोना जोङो लोगोफोर नै दायो थांसै आरो नायनोसै माबायदि जायगाफोरखौ लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय नै जों दायो थाबायलांगासिनो दं आरोना बिदिनो बेरायलांनोसै एसे गोबावनि उनाव फैबाय जेथिया एसे बेरायनोसै आरोना लोगोफोर नै लोगोफोर जायगाफोरा आरोना ओरैबायदि समायना ओरैबायदि मोजां आरोना नै एखे हाजो एखे सिख्लाफोर दङ जरा जरा गार्लफ्रेन्ड थानाय मोनबासो जरा जरा बेरायफैनो हागौमोनलै लोगोफोर दा गैया नालाय नै हारसिंनो गोदाव सोराव आरोना सिंगेल मानसि रावबो नायस'ना लोगोफोरनि जायगाखौ नाय जोबोद मोजां जोबोद समायना आरोना नै बिबारखौ नाय वाव लोगोफोर नै जोंना संसारा भिडिअ बानायबोगासिनो दङ संसाराथ' नै बिबारनि फाग्ला मानसिया नायलाय लोगोफोर वाव जा मोजां आरोना लोगोफोर जायगाफोरा नै एकदमबारे गार्लफ्रेन्ड लानानै जरा जरा बेरायनो मोजां आरोना नै लोगोफोर नै नायलाय फैनानै मादि मोनदों एसे खिन्थादो मोजां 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 लोगोफोर नै दायो जोंना संसारा फैनानै माबोरै मोनो दे फंबाय एसे खोन्थालाय फैनानै ओरैबायदि मोजां मोनदों फुरा माने जायगायानो प्लेसआनो फ्रेसखा आरोना बार सिउ सिउ बारो गरम बोथोरावथ' ओरैबायदि मोजां बिबारखौ नायलाय लोगोफोर नै बिबारखौ नायलाय आंथ' बिबारनि फाग्लासो आरोना दायो बेरायगासिनो जों लोगोफोर एसे लकेसनखौ खोन्थाना होलाय लकेसन लोगोफोर लकेसनखौनो गोसोआव गैया आरोना जायगाया फैदों लकेसनखौ जेबो गोसोआव गैया आरोना गोजानाय लोगोफोर सिख्लाफोरा जा बेरायलागासिनो आरोना लोगोफोर बिराद मोजां मोजां सेंग्रा सिख्लाफोर जरा जरा बेरायनो फैयो आरोना बेयाव आंबोथ' फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर एकदम लाइफआव फार्स्ट टाइम आरोना आं दिनै बे जायगायाव आरोना मा जायगा होनना बुंदोंमोनथाय आंबो बावलायलांबायलै नामखौनो बावलायलांबाय आरोना लोगोफोर ओरैनो बेरायनायल'सो ओइ आइबिनो लोगोफोर सर्ट फर्माव आइबि आरोना औ लोगोफोर नै माबाया आरोना ओरैबायदि भिउआ जोबोद मोजां गथ'फोर गेलेनो थाखाय आरोना नै लोगोफोर जोबोद मोजां आरोना भिउआ लोगोफोर नायथावनाथ' जेबो गैया बेखौनो होनबाय आंबो होननायालाय लोगोफोर नै नाथाय जिरायना थानो बिराद मोजां आरोना ओरैबायदि बरिया लोगोफोर नै गोदाव सोराव बेरायगासिनो जोंना मा खालामनो आरोना सिंगेल लाइफ जिन्दगि बरबाद हारसिंनो गोदाव सोराव नै गथ'फोर गेलेलाबायग्रासो फैबाय आरोना मा बुंनो आरोना लोगोफोर नोंथांमोना हाजो नायनोबा आं हाजोखौ देखायहरगोन दै बे गोजौआव गाखोनानै आं हाजोखौ देखायहरगोन लोगोफोर स' लोगोफोर आं गाखोलांसै जि हिर' नुदों नालाय जोंना भिडिअ बानायगासिनो गावजों गावनो भिडिअ खेबदों नै गोजौ गाखोलांनो नाजानोसै र' आं गोजौ गाखोलांनो आरोना लोगोफोर बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आं माने माबाखौ खोन्थाहरगोन आरोना दैमाखौ खोन्थाहरगोन आरोना आङो हल'रि दैमा होनोलै लोगोफोर आंबो लाइफआव फार्स्ट टाइम हल'रि दैमा स' लोगोफोर नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो गोजौ गाखोबोबाय आरोना लोगोफोर नै वाव लोगोफोर नै बिउटिफुल मोला मोलिसोलै मा बुंनो केमेरा दाम खमिना लोगोफोर नै दैसायैनो आरोना ओमफ्राय नै बिबारखौ नायलाय नै
ओरैबायदि बिबारा मोजांलै लोगोफोर र' आं बेक केमेरायाव देखायगोन नोंथांमोना बेक केमेरायाव नायबानो जाबाय आं देखायहरगोन आरोना दैमाखौ नै लोगोफोर नोंथांमोना नुबायना हल'रि दैमानो आरोना बियो दैमायो ओमफ्राय बै न'साबो दंलायलाय हाजोआ नै लोगोफोरनि वाव नै लोगोफोर नुबायना न'फोरखौ भिउआ लोगोफोर नै अरुणाचल लोगोफोर जोबोद समायना आरोना लोगोफोर जायफोर बिथांमोना माने गोजाननिफ्राय फैयो आरो रुम बुकिं लानो थाखाय बेफोर आरोना न'फोरा नोंथांमोना नुना बेफोर न'फोरा जाबाय रुम लानानै थानो हायो आरोना लोगोफोर सेंग्रा सिख्ला जरा जरा फैयोब्ला बे रुम लानानै थानो हागोन आरोना लोगोफोर नै जोंना बिथाङा भिडिअ बानायगासिनो ओमफ्राय लोगोफोर नै नालाय बिबारखौ नायलाय ओरैबायदि समायना बिबारा सिख्लाफोरा दाबायदियाव बेहाय जुदि जोंनि बर' सिख्लाफोरा फैनांगौला आयु फाग्लि बायदि रिल्स बानायगोन बे आयु नामफोरखौ बुंथ'लासो आङो नै जोंना बिथाङा आङो रिल्स बानायनो नागिरदों मा मेथाइखौ रिल्स बानायगोन नों दे खोन्थालाय आंनो माबा आंनि बेस्ट मेथाइ आरोना माबानि बुंलाय माबानि दिलासानि मेथाइ बानायनो नागिरदों आं दायो वाव लोगोफोर जा बरिया नुदों माथो हिंसानथार नै बिथाङा बर्थमान सिंगेल दङ सोरबाफोर नांगौब्ला कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर दायो जों गोजौ गाखोलांगासिनो आरो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय नै अबाव लाबोदों आंथ' मिथिला जों गाखोदों आरो गाखोगासिनो आरोना जोङो हेन्डसाम नुदों ओमफ्राय मानसिखौ लोगोफोर जों गाखोदों आरोना नै मबाइलासो बारा मोजां नङालै लोगोफोर आंना लोगोफोर नै वाव बारा मोजां नङालै लोगोफोर बेक केमेरायाव खोदों आरोना आं लोगोफोर बेक केमेरायाव खोदों नोंथांमोना बेक केमेरायाव नायदे माबोरै नुगोन आरोना जायगाखौ वाव लोगोफोर नै जिरायग्राफोरा आरोना नुबायना लोगोफोर नै कारा जोंना ओइ कारानो फैदों गुफुरा जोंनि कार लोगोफोर नै बिथाङा भिडिअ बानायगासिनो आरोना नै जोंना ओमफ्राय जायगाफोरखौ नाय जोबोद मोजां आरोना गेटआ इखिनो आरोना लोगोफोर जों गेटआ आरोना गेटआ इखिनो ओमफ्राय नै एसे बिदिनो फट' खेबलाबायनोसै ओमफ्राय नै जोंना जरा जरा बेरायनो हायो आरोना जोबोद मोजां नै लोगोफोर जोबोद मोजां आरोना लोगोफोर नै ओरैबायदि बरियालै जायगाया बेहाय गारि पार्किं खालामो आरोना ओरै जाबाय एखे थाजोब्बाय नालाय माबाफोरा गार्डेन बेरायग्राफोरा ओरै दखान थाबाय ओमफ्राय नै लोगोफोर ओरैजाय गारि पार्किं जानायफोर नै जोंना संसार मोना एकदम ओइ दैमाखौ नाहरनो थांगासिनो आरोना लोगोफोर नै वाव लोगोफोर नै जायगाया डेन्जार बरिया सलिड गारि पार्किंफोर नै नुयो वाव नै जोंना संसारा भिडिअ खेबदों लोगोफोरनि लामाया नै लामा वाव दैमाखौथ' नुहुरला जाहैबाय दैमाया जों बै ओरैनो मोजां नुगोन आरोना 12 माइलाव ओंखारहैदोंमोन बे नाव दं होनदों नामा लोगोफोर बैजों माने मोनसे नाव दं जाहैदों आरोना ओमफ्राय नाव दङ आरोना बे नावआव गाखोबाथाय जोङो 12 माइलाव ओंखारहैनो हायै जाहैदों आरोना ओमफ्राय जुदि गारिफोरा माखौ जोङो लांगोन जेनेबा थालांगोन ना बेखौनो जों गाखोआसै आरोना नावखौ ओमफ्राय नावसिमबो थाङासै आरोना जों लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना स' लोगोफोर थेंक इउ स' माच जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ जासिहरबाय आरोना स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनानै फोरमायहर आरो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन आरोना आंखौ स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय लोगोफोर आङो